खुलुमबाय दिनै एंखं स्टुडियोआव आं प्रणय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ हेंथा दोलोनो भट होनायनिख्रुइ 30 अक्ट'बर खालि ओंखाम जानानै न'आवनो उन्दुना था बुंदों गिबि मन्थ्रि उफेरा बिसायख'थियाव रायजोफोरा जौगाथाय आरो गोजोननि थाखाय भट होगोन जिरन बसुमतारीनि दाबि गसाइगाव उफेरा बिसायख'थियाव इउपिपिएलआ देरहाखाबाय आसामाव गोदानै 298 सा सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ सा 7 जिउ खहा ट्राइबेल वेल एन्ड ब्लकनि हा-हुखौ बायनाय आरो फाननायनि बिथोन दिसिनो गोहो डिआइजि रौनक आली हाजरिकानि फिसाजोनि बेंक एकाउन्टआव 30 लाख रां असमिया रावनि हर्डिंसखौ लानानै सिलचर आइएसबिटिआव दुमदाखाल गबिन्दनि थौले रावजों इन्देबिया 4 लाख रांनि थाखायसो सोमावसारदोंमोन होननानै बुंनायखौ गोबाङानो साबजायाखै धारकायाव थानाय बड'लेण्ड भवनाव दिल्ली बर' बाथौ गौथुमा काति फुजा खुंदों दानिया दङ आबुं रादाब उफेरा बिसायख'थिनि गोख्रों फोसावदिंनायाव बाहागो लागासिनो गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा समबार खालि बेलासियावनो गसाइगावआव फैना काति गासा फोरबो फालिफैनाय गिबि मन्थ्रि शर्माया दिनै फुङाव गसाइगाव बियाबनि इउपिपिएल बिजेपि आरो एजिपि मित्रजोटनि बिजाथि जिरन बसुमतारीनि जानानै बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लायो आरो मित्रजोटनि बिजाथि जिरन बसुमतारीनो भट होनो रायजो राजाफोरखौ खावलायो फोसावदिं मेलाव गिबि मन्थ्रिया कंग्रेस आरो एआइइउडिएफखौ गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे बुंदों दि इउपिपिएल माने बिजेपि बिजेपि माने इउपिपिएल बेनिखायनो बिजेपि इउपिपिएलनि बिजाथिनो भट होनांगौ गसाइगावआव जौगाथायनि गंगा बोहैगोन जेननाय पार्टिनो भट होना जेबो मुलाम्फा जाया हेंथा दोलोनो भट होनायनिख्रुइ 30 अक्ट'बर खालि ओंखाम जानानै न'आवनो उन्दुना था मख'नो गोनांदि सोरखारि न' होनायनि मुङाव सोरबाफोर 1 रां लायोब्लाबो हानि दालालफोर बादि जोबथेसालियाव थाहैनांगोन होननानै गोख्रों हुमखि होदों गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दिनै गसाइगाव एसएस फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय जिरन बसुमतारीनि बिसायख'थि फोसावदिं मेलाव गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बाहागो लादों बिडिसिनि गाहाय प्रमद बर' मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म मन्थ्रि अशोक सिंकाल एमएलए लरेन्स इस्लारि बिडिसिनि गोबांसा इएम एमसिएलए आरो मित्रजोटनि दैदेनगिरिफोरा फैबाय थानाय उफेरा बिसायख'थियाव रायजो राजाफोरा हारि धोरोमखौ नायनानै भट होनाय नङा जौगाथाय आरो गोजोन खौसेथिनि थाखायसो भट होगोन बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बबेखानि रायजोनि मोन 60-70निबो बांसिन गुबुन गुबुन आफादफोरजों सावरायदों आरो गासैनिबो जेंना जेंगोनाफोरनि सायाव खौरां लादों जानो गोनां मोनबा बियाबनि उफेरा बिसायख'थियावबो मित्रजोटनि बिजाथिया देरहाजोबगोना रोखा होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर शर्माया खौरांगिरिजों मोगा-मोगियाव बुंदों मख'नो गोनांदि मित्रजोटनि सोरखारा गोजोन खौसेथि आरो जौगाथायनि थाखाय खामानि मावलांगोन गोदोनि बिटिसि आरो दानि बिटिसि आलादा आलादा बिपिएफनि दैदेनगिरिफोरा इउपिपिएल आरो बिजेपिआव हाबफैगासिनो दङ मोजां खामानि मावोब्ला गुबुन दोलोनिफ्राय फैबाय थागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों फैगौ 30 अक्ट'बर खालि खुंजानो गोनां उफेरा बिसायख'थियाव मित्रजोट दोलो हिसाबै इउपिपिएल दोलोआ देरहाखाबाय होननानै दाबि खालामदों मित्रजोटनि बिजाथि जिरन बसुमतारीया मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिटिसिनि गाहाय प्रमद बर' मन्थ्रि अशोक सिंगाल आरो उरखावग्रा ब्रह्ममोननि बाहागो लानायाव दिनै गसाइगाव गेदेर सुबुंगौमा आरो बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारि जालाङो आरो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिसायख'थियाव गावनि देरहानाया रोखा जाबाय होननानै जिरन बसुमतारीया दाबि खालामदों जिरन बसुमतारीया बुंबावदों दि दिल्लीयाव बिजेपि सोरखार दङ दिसपुरावबो बिजेपि मित्रजोट सोरखार दङ आरोबाव बिटिसिआवबो बिजेपि इउपिपिएलनि जथाय सोरखार दङ बेखायनो बे बारनि बिसायख'थियाव इउपिपिएलनि अनगा गसाइगाव गुबुन दोलोनि देरहासारनाया फेलेंखा समबार खालि आसामाव गोदानै 298 सा सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हानायजों लोगोसे सा 7 कर'ना बेरामिफोरा जिउ गोमानायनि खौरां मोननो हादों
बेजों लोगोसे आसामाव कर'नाजों गाग्लोबजानाय बेरामिफोरनि बिबाङा 6,6,766 सिम बांबाय आरो जिउ गोमानायनि बिबाङाबो 5,957 सिम बांबाय होननानै नेशनेल हेल्थ मिशननि बुलेटिनाव फोसावदों। रिपर्ट बादिब्ला मैया सानसेनि गेजेरावनो कामरुप मेट्र' जिल्लायाव 103 सुबुंनि देहायाव कर'ना मोनदों। समबार खालि आसाम नाङै 41,043 सुबुंखौ कर'ना टेस्ट खालामनायाव गासै 298 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों, जायनि जौखोन्दो हारआ 0.73। मख'नो गोनांदि आसामाव एक्टिभ कर'ना केसनि बिबाङा थांनाय 24 घन्टायाव 25 बांसिनदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया समबार खालि गावनि टुइटार एकाउन्टआव लिरनानै मिथिहोदों दि आथिखालाव आसामनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हा-हुखौ बायनाय आरो फाननायनि थाखाय जिल्ला बेंगिरिनो गोहो गथायनो समबाराव मोनसे मेल जथुमदों। बेजों लोगोसेनो साहा बागाननि थाखाय सोरबाफोर हा बिख'नांगौ जायोब्ला डिसि एबा जिल्ला बेंगिरिनि जोहै बिख'नानै लानो हानाय, बे गोहोखौ जिल्ला बेंगिरिनो थोंजोङै बाहायनो हानाय एबा बिथोन होनो हानायनि थाखाय आसाम सोरखारा गथायबाय। मख'नो गोनांदि सिगाङाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एबा 6थि फारियाव थानाय ओनसोलाव हा-हुनि बायनाय आरो फाननायनि थाखाय जिल्ला बेंगिरिनो गोहो होनाय जायाखैमोन। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एबा बिटिसिनि हाखौ सोरबाया फाननांगौ एबा बायनांगौ जायोब्ला सिगाङाव बिटिसि मावख'निफ्राय बिथोन लाग्रोनांगौ जायोमोन, नाथाय दा गावबा गावनि जिल्ला बेंगिरि मावख'निफ्राय बे बिथोनखौ थोंजोङै दिहुननानै लानो हासिगोन। बे बिथिङाव नोजोर होयोब्ला मोनदाङो दि गावबा गावनि जिल्लायाव बिथोन बिख'नो हानाया मोजां, नाथाय बे खाबुखौ लानानै जिल्ला बेंगिरिनो गोहो हगारनायाव ट्राइबेलफोरा गोबां खहाबो जाहैनो हागौ। रां-रुफानि हाजोआव गाखोनानै सनानि संसार रायजो जानायनि सिमां सुजुग्रा आसाम पुलिसनि दायनिगिरि DIG रौनक आली हाजरिकाखौ एरेस्ट खालामखांनायनि उनाव गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्स टीमा नायबिजिरनायाव बिनि फिसाजोनि बेंक एकाउन्टआव सोमोनांथावै 30 लाख रां हाबफैनाय खौराङा सोराङाव फैदों। फरिद आली मुंनि सासे थिकादारआ रौनक आलीनि फिसाजोनि बेंक एकाउन्टआव 25 लाख रां जमा खालामदोंमोन। बेनि अनगायैबो हंस दास मुंनि सासे सुबुङाबो 5 लाख रां जमा खालामदों। गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्स टीमा फैगौ 21 अक्ट'बराव भिजिलेन्सनि मावख'आव नुजाथिनानै नायबिजिरनायखौ हेफाजाब खालामनो थाखाय फरिद आली आरो हंस दास सानैखौबो साममन खालामदों। मख'नो गोनांदि दायनिगिरि DIG रौनक आली हाजरिकाया सिगाङाव नखर बिफाननिफ्राय जेबो गनायथि एबा पारमिसन लायाजासेनो गुबुन हादोराव दावबायहैदोंमोन। बेनि दायावनो गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्स टीमा DIG रौनक आली हाजरिकाखौ हमग्रोजेनदोंमोन। बांला डेम'क्रेटिक युथ फ्रन्ट आरो बेंगली युवा छात्र परिषद मुंनि मोननै आफादा आसाम सोरखारा फोसावनाय जल जीवन आसनिनि बेनार हर्डिंसखौ सिलचर रेलवे स्टेशननि उनाव आरोबाव सिलचर ISBT आव गोसोम खालिजों लिरथेनानै गोख्रोङै होबथानो नाजादों। मोन्नैबो आफादा बुंदों दि 1961 मायथाइयावनो आसाम रावारि आयेन दानाय जादोंमोन आरो बे आयेन बादियै बरागाव बांला रावाल' बाहायजागोन होननानै दाबि खालामदों। गुबुन फारसेथिं बे बिथिङाव दाजाबफानानै करीमगंजनि MLA कमलक्ष प्रकाशआबो बुंदों दि आथिखालाव आसाम सोरखारनि बे नीतिया गाहाम जायाखै आरो बरागाव सिगांनिफ्रायनो असमिया रावखौ रावबो बाहायाखै, बेंगली रावाल' बाहायजाबोदों। गुबुन फारसेथिं बेनि उल्थायै दुलाराय बाङालि सोद्रोमा मन्चनि आफादगिरि उत्पल देआ चिरां जिल्लानि बिजनियाव खौरांगिरि मेल खुंनानै बुंदों दि आथिखालाव बराक सेरफाङाव बेंगली भाषा एबा असमिया भाषाखौ लानानै गुबुंले थासारि सोमजिहोनाया जोबोद दुखुनांथाव आरो लाजिथाव। मानो होनोब्ला आथिखालाव आसामावनो असमिया रावा जायगा मोनाब्ला माबोरै मोनसे रावा थांनानै थागोन? जों बयबो मोनफ्रोमबो हारिनि रावखौ मान होनाया गाहाम आरो मान होलायनांगौ। बिटिआरनि डिप्युटी चिफ आरो लोगोसे आथिखालाव आसाम आयेन आफादनि सोद्रोमा गबिन्द बसुमतारीआ समबारखालि खौरांगिरिनि सोंनायाव थौले रावजों इन्देबिआ 4 लाख रांनि थाखायसो सोमावसारदोंमोन होननानै बुंनायाव गोबांसायानो दुखु मोननाय फोरमायदों। मानो होनोब्ला गबिन्द बसुमतारीआ गावनो इन्देबिखौ दैदेनबोदोंमोन, बेखायनो गावनिनो सिङाव खामानि मावबोनाय आरो हारिनि थाखाय गावखौ बावसोमबोनाय केडारफोरखौ खौरांगिरिनि सिगाङाव थोंजोङै सोंखारिनाया जोबोद लाजिथाव आरो मुगैजाथाव होननानै बिरिमिल्लाङा गावनि फेसबुक पेजनि जोहै बुंदों। बिरिमिल्लाङा बुंदों दि
बै समाव एनडिएफबिनि संबिजित बायल' आरो मेनिफेस्ट'खौ गबिन्द बसुमतारीयानो लिरदोंमोन। बेवहाय मेनिफेस्ट' बादियै इंराजि रावजों लिरदोंमोन लेट आस डाइ फर बर' नेशन नट बर' नेशन डाइ फर आस। नाथाय दिनै गबिन्द बसुमतारीया एमएलए एबा बिटिआरनि डिपुटि चिफ जानायखाय गावनिनो लोगोफोरखौ उदाङै सोंखारिनो आरो रायनो हाग्रा जाबाय। मानो होनोब्ला नायदावनानै मुजुब्लाबो गावनि मोखाङावनो मुजुदैया गोग्लैफिनो आरो नायखांनानै मुजुयोब्लाबो गावनिनो आथिङाव गोग्लैयो होननाय बादि गासिबो दाया गबिन्द बसुमतारीनावनो फैफिनो। बेखायनो सानो हयै बाथ्राखौ बुङोब्ला मोजां होननानै बिरमिनलाङा गोख्रों रावजों गबिन्दखौ सोंखारिफिनदों। दिल्लीनि धारकायाव थानाय बड'लेण्ड भवनाव दिल्ली बर' बाथौ गौथुमा गाजा गोमजायै मंगलबार खालि जोबोर गाजा गोमजायै बाथौआरि नेमखान्थिजों काति फुजा खुंदों। मख'नो गोनांदि बाथौ धोरोमारि बर' सुबुंफोरा आथिखालाव दिल्ली बायदि जायगायावबो गोबाङैनो दंसै बेखौ बे हाबाफारिनि गेजेरजों रोखायै मिथिनो हायो। काति फुजा होनायनि जोहै बेखौ फोरमायदों दि आथिखालाव दिल्लीनि बर'फोराबो बिमा लक्ष्मीखौ फुजिनायाव उन जानानै थायाखै। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बुधबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन बुधबार 20 अक्ट'बर खालिनि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 26 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 26 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 27 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 27 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।